So लोगोफोर माबोरै दं नोंसोरो आरो गोजोन बेलासि समनि गोजोननायखौ नोंथांमोननि सिगाङाव जासिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि बे YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय आरो नोंथांमोना नायगासिनो दं आंनि बे YouTube चेनेल Bodoland ब्लग्स आरोना सो बे दिनैनि बे भिडिअआ बांद्राय इन्ट्रेस्ट जानाय नङा माने ओरै रोमान्टिकबो नङा साइरेन नंस्राया आरोना दानि साइरेनबो नङा ब्लगिंबो जास्ट माने बियो माने आं बे भिडिअखौ माने ओरैनो नटिस सिस्टेम बानायनाय बादि जादों आरोना माने नोंथांमोन फोरमायनाय सो आं बे YouTube चेनेल स्टार्ट खालामनाया माने मास मोननै आराय मास जासिगोन आराय मासाव दाबो माने 50 जानो मोनसे नांगौ आरो माने 50आनो जाबावाखै सो एसे दुखुनांथाव जायो बेबायदि जायोब्ला आं नोंथांमोननि फंबाय बिदा आरो सोरबा माबा मोनसे सोमोन्दो जागोन आरोना सो आङो माने नोंथांमोननि थाखाय एसे नाजादों आरोना माने एन्टारटेनमेन्ट खालामनो जानो हागौ आंनि बे एन्टारटेनमेन्ट खालामनाया नोंथांमोननि गोसोखौहाय नांस'होनो हायाखै अब्लाबो आङो माने साबस्क्राइब खालामजानो लुगैदों आरोना माने आङो जुदि जायाखैबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंनांगोन माने बारा मोजां मोनाखै एसे मोजां जेनेबा रायलायनायखौ एसे एक्सप्रेसन मोजां खालाम आरो नोंनि मोखां स्टाइलफ्रा जायाखै मायाखै बेबायदि बुं होमबा आं नोंसोरनि थाखाय मोजां लाबोनो हायो अब्ला आङो माने दा दिनैहाय बे भिडिअनि गेजेराव आं बुंनो सानदों जे आं मिथिगौ नालाय आंनि माने रायलायनाया बारा मोजां जाखाया अब्लाबो माने जायाब्लाबो माइक गैयाबाथ' खोनासंनो जाखाया बेनिखायनो आं नोंथांमोननि शायरि बानायनायाव मोजां जानायनि थाखाय माने नोंथांमोननो आंनोसो आरोना आंनो बुस्थुआ आंनो लाबोदों नोंथांमोननो मोजां जानायनि थाखाय बिदिसो होनांसिगोन आरो स' आंनो लाबोदों नोंथांमोननो मोजां जानायनि थाखाय माने शायरि बानायनायाव मोजां जानायनि थाखाय आरो ब्लगिंआवबो ओरै मबाइल गोजौ होनानै लांनो मोजां जायो आरोना स' बिनि थाखायनो आं बे बुस्थुखौहाय बिहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय बिहरनाया माने दहाय सफैदों ओमफ्राय आङो दहायनो जोंनि सनाफोर गामियाव लाया माबा लाबोआ होननायखाय जुदि आङो बेखौ अफिसाव थाङामोनब्लाथ' आं बेखौ बे भिडिअखौ हगारनो हानाय नङामोन आरोना अब्लाबो आं हगारनाय जाबाय बिनि प्राइसआबो आरोना 2,300,000 खमनिसो माने बाराखौथ' बायनो नालाय अब्लाबो माने आङो नोंथांमोननि मोजां खोनासंनायाव मोजां मोननायनि थाखाय माने नोंथांमोननो लाबोदों साइड बानायनायफ्राव मोजां थाखाय आंनो लाबोदों स' आं नोंथांमोननि थाखाय आङो एथ'बां खस्थ' खालामलायनानै थाव सावनानै लायदों मानो नोंथांमोना बिनि थाखाय लाइक खालामदों आरो एबारनिफ्राय एसे साउन्ड कुवालिटिखौ एसे मोजाङै खोनासंनो मोनसिगोन बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना शायरि रोङोब्ला कमेन्टआवहाय शायरि लिरना हर आं नोंथांमोननोहाय बुंथिगोन नोंथांमोननो बेखौनो होगोन आरोना ओमफ्राय नामा नोंनिखौ थागोन नामा नोंनिखौ होनानै माने आं रायलायनानै होगोन जास्ट माने आङो पाब्लिश खालामनानै होगोन आरोना आरो आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों आङो एबार ब्लगिं बानायोब्ला मानि सायाव ब्लगिं बानायनांगोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खिन्थादो एसेनोसै आरोना खिन्थादो स' गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिनाय लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबगोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो गासैबो मोजाङैनो दं स' लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआ शायरि बा ब्लगिं जानो हागौ स' नोंथांमोना बेफोरखौ शायरि बा ब्लगिंखौ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो गाहायाव बेल आइकन मोनबावगोन ना बेखौहाय अनआव दोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय होमबाना आंनि आपडेट जाग्रोमोना नोंथांमोना नुगोन स' एसेनोसै गोजोन्थों लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअआवहाय दिनैनि थाखाय बाय बाय